लाइबमना जों सकमावै खिबनानै कक गिया तासिंगा आनिस्ले सिगांगा कक सानाय बर कबांगा कक साइथांगा अनलकी तकलाय बिसिवा हायकाबा तिनि हाय जरावो लाई थांजाक बिसिवा जों नुखा प्रत्येकता ब्लक लेभेलाव जों तिरिं बिसि पालायलायो लाई थांजाक बिसिवा जों बलायखेना तंग थगलायखिया तिरिं बिसिनो हार कोना कोनानि बरनै थानिबा तिरिं बिसिनि शब्दना जों क्लाङै पोसग्रै मानखा फियाबा तकलायनि बिसिवा हुंकाय जों सेमाननि हाय हेकाबा लाई थांजाक बिसिनि हाय खलाय पालायमाय आफनो जों जत्तनि बोखावनो खामजाक जत्तनि बोखावनो टेक्टमानजाक जत्तनि बोखावनो दुजाक गोबांमा एरियाबा गोबांमा ब्लक लेभेल खलायमाय आफनो जों जे मानमा जरातै तागलाय बहायनो बिसि कतालनो जों मान जे मानमा जरातै जों सेलिब्रेशन खलायै दङ एवं तिनि हर खलायनानै बागैबो जत्तनि तियारं लायजाक आबनि बागै जों जरा तबकसिनि पलिटिकलनि आइडियोलॉजी तै आंकक सानानै थांलाक सिनि लाइबमानो जदि जों कथांकाय तनानै थांकांकाय सिनि अधिकार सिनि मानथाय सिनि शान्ताय आबनोबो जों कथांकाय तनानै नांगौ ताबक अतिरिंनो जों अफिशियली भाबे ताबकसे पर्यन्त राज्य जों हलिडे घोषणा खालामैयाखौ जदि हलिडे जों घोषणा खालामान खांकांकाय एवरी कैटेगरी जरा डिसेम्बर ने 31 तारिख सेलिब्रेशन खालायनाय हायकाबा चैत्र मासनि पाइथाकनि सालनो जरा बिसिकताल लामसकनानै बागै जरा सेलिब्रेशन खालायनाय बैसाग मासनि 1 तारिख ते जानुवारिनि 1 तारिख अ दुईटा मानना दुईटा कैटेगरी दुईटा टाइपनि जरा रिलिजन जरा सेलिब्रेशन खालायनाय रखना जों कायसा कमन प्लेटफर्म जों तबै मान खामो आशा खालायो बुसकांगो अमतिरिं सिनि बागै बलाय तिनि त्रिपुरा हावा सिनि लाइबमा तंगो सिनि 184 जनानै सिनि इतिहास तंगो आबनो जों कोनो दिन सकमानानै रिगलाक आबनो सरकारनो हयते हलिडे घोषणा मा खायनाय हिनै जों राज्य सरकार हायगबा बेलायखेना हामबाय त्रिपुरा खरां नाय तंनाय दाखुते बुकुक सोना सिनि चैनल ताबो बनरक सब्सक्राइब खलाया खंखांखै दाक्तिनो सब्सक्राइब खलायदि जतनसे सकां भिडियो नरक नुगना बागै अबनि बागै ता मा खायनाय भिडियोनि तलाव नरक नुगो याग्रा फाइ सिं सब्सक्राइब नि सुइजा कसा खलाय आबनो क्लिक खलायदि क्लिक खलायमानि लगे लगे न कायसा बेल हाय खलाय नुगजागानो नुगजाखा आ बेल क्लिक खलाय रे क्लिक खलाय रे रेखा के जों भिडियो अपलोड खलायमानि लगे लगे न नरक भिडियो नुगाना जतन से सेकां नुगाना आबनि बागै बेलाखेनो हामबाय नाय तंदि।